Kuat narasi guys. Hả? Thì phải lên. Không sân kìa. Không sân kìa. Be. Alasan थांनायाव आइदि फैसा मोननांगौ उन्दैनि सो हरो बा सिदेलखौ सायखिनो हा माया हांख बा इबायदि गुफुर मोदलायनाय जानो होनबा आं बारा लाइफ फोजोबलाङालै गाइस कमेन्ट खालामलाय सोरबा कमेन्ट नुजायाखै ना खालामखायाखै आं मिथिया खालि फार्स्ट लाइफ होननानै पात्ता मोनला आं ओइ गोसोम गैया नंगौना नङालाय लाबोलाय र मबाइलखौ बेयाव लांनो आयु only two viewers Ê, con với. mobile से लाई लाई Ê, sao? Quay sang sẽ thế. itu hay along Quay pin sang re sẽ thế. Kêu rồi. long pin ana bisu Bukuan ini. Zagpur. golap Zagpur. Terus mau kayak gus ma, iseng buar iskat lagi. Ini ada kayak itu putih manis ya. ayo sih masih bisa Dia nih, mana gue tanya. थांना दङ है Kalau itu? नोंनो गोजां फोजों Kira kalau ya? Terus? Coba, petu kut lihat aja sih, ini hidro tinggi le. Terus makan pikiran bisa lagi. Ekor. Lalu kan nang ini kata lo boleh jual sedikit badin. Ini macam. halo आं बारा रोंलाय लाङालै बाबा Hah? 300. Hah? Maksudnya? Ini saya nak beli dengan. 300, 사람 진짜 요강형 진짜. 400? 돼? 그거는 나 안 되는데 뭐 소리만 돼? 아, 이거 가봐. আমাক 140 কে দিছিলে আগতে এতিয়া নিদিয়ে আৰু কিবা এইগুলা দেখি 200 টাকা আগে থাক জানে কি বুহল জানাইনি গান্দাং इसे बहल जानायनि आथिं बुसु जानायनि माने गोलाव जायो नहय गानबाय थाबा अ इसे माबा जानायना सेन्देल लदि गोलाव जानायनि गानदां दाबो दफन स्टार्टनो दाबो सबरा नों दाबेखौ फैनायो लाइफ फैदों आं फार्स्ट लाइफ फैदों फैदों आङो हेल' हाय जना ब्रह्म हेल' अ कमेन्टआ गोमोरलाङो नामा आब' जना फंबायना बिनानाव जाखो फंबाय बुं माइ हादों मोजां आब' आखाइया बावगोन मोजांनो हादों दे आं फार्स्ट टाइम लाइफ फैदों लाजिबाय थादों ओंखारो हा होनदों मा मिनियोलै आंखौ मिनिना सोर मिनियोलै कमेन्टआ गोमोरलांबायलै दसे मन'आव एकटा गुमामोन खोमा मोनो आङो खालि मोजाङै नायाखैनो आं गुमा कमेन्ट फरायना होग्रा जाबाय मानसिफोरा कमेन्ट हरबा नायगोन आं बिदि आयै आंबो नुबाय थागासिनो ओरै हाहां थिखाहां ओरै नाहरहां थागोन आङो है मा सिनायखोलै जोंनि स्कुलनिया ko फरायला फिरसाथि सोरनाव माइ हादों आब' जाहानिनो
कमेन्टआ मानोबा गोमोरलांलाय लायो नों आरो स्टेन सालायनोसै जारला जासिगोन आंखौ मिन्थिगोनसो लाइफ नायग्रा मानसिफ्रा सेस लेथ्रा मुख काटिবলৈ आङो हाथुं गोनांगौलै सनियाखौ लाबोनो होनो हाबानो हामगौमोन आं बावबायना हाथुं जा बुधबार हालागै जोंहा जोब्बाय लांसिगोनसो होमबाबो बरला थांनांगौ ना नोंसोरना मादै मोननाव सोरनावबा मेरला थायो सोनालिता घरत केदिन আহিলে सोनालिता দুদিন কালি আইছে পরশি আইছে তার আজ না হয়েছে চকলেট কালার বুঝতে পারলে आब' जा खामानि मावो खोमा ना बारा मावा आलसियासो आं दसे जिरायसो थायो बाबाथाय दलद जिरायबाय बायजानो गनायनि दसे मावो आरो कमेन्टआ मानो गोमोरलाङोथाय ओइ अनजालु मिस्टार बड' हेकार अनजालु आं अनजालिसो खोमा आंखौ अनजालु होनदों मिनिनो ओंखारबाय आं अनजालु होनदों हौवा जाबाय ओंखायनोथ' मा कमेन्टआ मानो गोमोरलाङो आंखौ सिनायदों ना सनाबो सिनायाखैथ' आङो सोरबा ታት होनो माबाया बियो उदै खेबसेलायो बाला ai गुमा मोनदों नो गुमा नुबो थांलाय itu aye একদম তলত থকাটো দেখে তাৰ কাম জানি তাক কোফানি গন লাগাই গন কি কয় আৰু ए गथंलाय ओरै खेबसोना होलाय कमेन्टखौनो नुवा माने गोबोर लांसै फराय हेलो हाय मोजां हा आब' आखो गोजौनिखौ मा लाजि फास्लाय फैनाय खोथा हनै गोमोर लायो माने गोमोरथाय अनजालु मा लेजि जल्दी माव इमान जल्दी मावनो हाया ओरैनोबा आखाइ मुजा गैया माइ बिलाइया बावो माइ बिलाइ काटता हाय माया खनो इन्स्टाग्रामाव ना इउटुबाव इउटुबखाय साइड जालायदों बे गथ'आ दिं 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 माने गोमोरथाय नापाले दे आंबो गामिनिनोथ' मा गामिनि जों गामिनि चेनेल दैमारि हेल' राहुल मिस्टार बर' हेकार राहुल सोर राहुलथाय अबेनि राहुल आरो दांलायनांगौ जाबाय नामा घुमाओ मिला गोमोरबाय होनो मानो गोबोरथाय आसुकसो नाम तो सुना ही होगा राहुल नाम तो सुना ही होगा सुना राहुलनो ओइलाय माबा फिल्मनि बिदिबा गोमोरगोन नामाथाय मिथिला माथोआबो हौवानि बायदि जाबाय ओंखायनो गोमोरलांबाय हनै हा गोमोरलांबाय रे कम नाही यार उतरले सुबह Pat kamase सुबह मूर्ख सोर मुनखोनदों थांलाय फैलाय नामासो खोमा हा नामानो खोमा नामा मूर्ख अ नामानो मूर्ख काम नाय आरो तुरे काम नाय तोर मूर्ख नाम M10 सोलोंनो थांगासिनो र' फै M10 कमेन्ट होबाय थायोना सिनायदां खालि मानसिखौ सिनाया
फरें केटा पालियाबो मुवां सोलांबाय आं हारसा नुना बर'नो माथाम सोलोंदोंलै आं मोनाखै आं दिनैसो हादों मा ओंख्रि जायामोन आब' दाउ बेदर आलु आरो मामोनथाय थारुन मेस्था मैथा आगे रखती हुआ अभी डिंग सबसे आगे रखूंगी कोई बेले साइकेल यार पेडल साइकेल और नमा पेडल मा यार मंडल मोय तुमक आई लव यू कम नामारी बसिंदल वाओ वाओ क्या बात है तालिया हो जाए केजन काटिस थान 1 2 3 4 5 6 7 8 मोर लगत 9 जन देखाइछु र बिउटिफुल नुदों आबो सना आंनि जिउ आयै थेंक इउ ये रही मम्मी फरिंग थर मोनबाय देखायदो देखाब्रा ओया आया फरिंग देखाय माबा Adi. Bulan Mani kumpa sakit kandang. Ang jual pun kandang. Berapa ni kau mulai ya? Mesti. I love it. Macam kata ni. Tak mau. Itu beres. Kita kalau ni lap dulu deh. Tahu. Tak mau. Lompang kali aku pergi jadi. Kita jalanbai. Aja ni sana. Kini lah bida bisi. Haya kaima khabar mojang Krishna ansumai. Okole kaisa komla tu tengah moi pelai dulu. Naik kuah. Komla tu okole kaisa. Huru komla tu. Rode isini tu. Itu ki. Ruko me katungi. Malah. Perledeng. Mày phân khẩu đứng ngang view của lần này. Ba nữa? Chờ. Kitia kati hobo than to kali kati hobo channel dei mari nam gya boro ba boro rele kilo good 92 fps gamer Free Fire gamer zona guma obo guma lewat mulai balik sebab dong guma mulai ke bang Mày nó lười
आं दहाय माबा আমার मोनाखाङै रिल्स बानायनायनि समावसो जि मोजां गुमा मोनदों आं मासे आं जायाखै जाया बयबो हारसिं जानो बायो ए देखानाय जाहैदों आं थाखि गोसो आं जाया गुमा এনেকাও मा थाकिया जाय दामसे आं जायाखै मायाबो हरदोंसो सोलोंनानै आं हारसिं जानो बायो एथ' मोजां गुमाखौबो जानो रोङा कालि बानाखौ बायहाय बिसोरनो ini एम्फौफोर बुस्थुखौनो जाया आं सुनो बेगा बिसे लंपेन्टआ सिंस्रिया फिसा फिसा जागोनदां बदलनो हागोन बिसोर जानानै गानजायो कुर्ताफोर गाननांगोन मैदेला सुथि गानग्रा दैजों गानग्रा गोसोमा बिदि जानाय नङा खालि माबा स्कार्ट बायदिसो गोदान दोननो माबा हाथि प्लाजोनो एथ'य बायलाय मा हाथि प्लाजोलै बेलाय मोनसेया दखानानो बाय दानिनिफ्राय दखानसेनो माबा कुतुमा गाननाय बायदिया खोमा गुवार गुवारथार बोरैबा मोनसे सोर गाननो बेखौ माबा थांबाथाय ओरै थांफालायगोन बेनोखा बे माइनाव কি খবর ভালে তোর কি খবর গুড 92 এফ नै लाइफ रायलायनानै गालांजायो आङो मबाइलखौनो बुखुंबाय थानांगौबा क्या बोलती हो Ay, sono ma dukanaw. Ko malawan na gudi. Ano man ta na unin naw. Ay. Mata baba hong lala jigi de wai. Robra. Ang misi super ne kudi da. New private dating site. Ko mane dong nama dong. Nama apa tuh be? Apa beli? Agul tuh na. Sana aja kayak sana. अभी होमबार दाते केला खाई Ang sana dala bang zabele. Sisi. Sini pai na nai good nai puan nam tu ko. Good 92 free fire. Free fire lover ko bani ko si. ini ya baca katanya novel na to sana to ভালো লাগে দেখতে হলো দে পয়সা গোল না Dun ba. Lấy mình là mấy. Kapli kan kalau jerai slow ya. Samprom jerai bahasa. Kung may naman ay kung malang. Ma, bokor kesen ba? Mana ki? Kedaw serau blok. Kedaw serau blok. Kedaw nama na kedaw serau blok ba. Hyper, hosaki hyper? Wah. Ang thuốc khát godo đều là khi, asio mà khi bay,
Sino naman din dukhan hasa ito? O, dukhan na hasa. Kami na. Sana sila. Ano lang lagi sila man ito? Ano mo na? Ay, kanta ka mo. Nalais doon. Saya jumpa mana tak le? Anak ayah, ni orang bagaimana ya sih? Iya, hostnya buri kita di tanggal hosta. Gimana? Enggak sedia jalan tu. Pokoknya dia ada. Kita bingung. Siapa bosan mati kemana? Ya. Buri kita tu pokoknya tu. Ôi trời ơi, mojang ha maya. Mojang nó hadeng, han lại. Dah tanggo, hana dah terati. Lagi juga mana ni kita? Iya, mai hadeng. Oh. Ki? Suruh malu. Gay gak, bye bye, gay gay lên hay mà ba? Mana?